खोब खम समनि गेजेरावनो थांनाय 2020 मायथाइनि 20 अक्ट'बरनि गेजेराव जों जेब्ला गभर्नमेन्ट अफ आसामनिसिम माबा खालामदोंमोन प्रप'जाल हरदोंमोन जोंनि रायमना हाग्राखौ बासायनांगौ होननानै कसुगाव डिभिजननि रायमना हाग्राखौ आरो बे हाग्रामायानो जोंनि बर' हारिनि इयुन जिउनि थांना थानायनि मोनसे राहा लामा होननानै जों बेखौ साननायनि गेजेरजों माखासे NGOफोर स्पेसियेलि वाइल्ड लाइफ जा मोनसे आं एक्जेक्टलि बावगारबाय WTI वाइल्ड लाइफ ट्रास्ट अफ इन्डिया होननाय मोनसे मा होनो NGO दङ बे NGOनि दैदेननायजों जों एक्सुवेलि साक्सेसफुल जानो हादों खम समनि गेजेरजों आरो बेनिखायनो जों अबंलावरिखौ हामबाय होननांगोन दे जोंनि बर' समाजा जोंनि बर' हारिया जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइया बेबाराव जुगामियै थांना थानो हासिगोन मानोना मोनसे खोन्थाखौ स्पस्त' नोंथांमोना गोसोआव ला जे प्रिथिबियाव दिनै माखासे जोंनि हारिनि सुथुर होननानै जों बुंनांगोन मोनसे समाव जाय मानसिफ्रा बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों बायदिसिना मुं सुनानै फोजोबनायनि मिजिं लादोंमोन आरो बिथांमोना जोंखौ बर' हारिखौ वाइल्ड मोनसे जन्थुजों रुजुनानै फोसावलाबायदोंमोन बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय दिनै रायमना नेसनेल पार्कनि गेजेरजों आं खावलायो नोंथांमोननि मेडियाया जेन स्ट्रंलि हेफाजाब होगोन जों बर' हारिया जे वाइल्ड नङा जों बर' हारिया जे सोदोमस्रि गोनां आखुनि मोनसे माहारि बे माहारिया दिनै प्रिथिबिखौ सिनायथि होनो थांगासिनो दङ जोंबो मोनसे जौगानाय मुलुगनि जौगानाय हारि आरो बे जौगानाय हारिया जौगानाय मुलुगजों फेर फाथिनानै थांना थानो लुबैयो आरो जुगामि रायजो जानो लुबैयो बेखौनो जोङो दिनै रायमना नेसनेल पार्कनि गेजेरजों फोरमायथिनो नागिरदों अरथाया 422 स्कुवार किल'मिटार एसे बारायबावनांगौमोन खिन्थु माखासे आरोंदायारि जेंनानि थाखाय बेखिनिखौ जों बारायनो हायाखिसै खिन्थु बेनो इनाफ सार बेयाव मा जिब जुन्थुफोर मोननाय जागोन ओरैनो जिब जन्थु होनोब्ला जोंनियावहाय मा होनो मोसा गोसोम दङ बेनिफ्राय हाथफ्ला मोसा ना मा होनो बेबो दङ ओमफ्राय मै दङ बै खोथिया मै आरो मैदेराथ' दंखायो जोंनि बेवहाय आरो जों सान्दों देग्लायनि गेजेरावनो जोङो माबानिफ्राय लाबोनानै काजिरङानिफ्राय नङाबा मानासनिफ्राय जोङो बेवहाय स्टाडि खालामनो नागिरदों रायन' लाबोनानै गान्दा लाबोनानै जोङो बेवहाय दोनफैनायनि बेनिफ्राय गुबुन रायजो जेरै बेंगल गुबुन इन्डियानि रायजोनिफ्रायबो जोङो माबाफोर जिब लाबोनो हायो नामा बेखौ जोङो दा स्टाडि खालामजेनबाय